दिनै जोङो गसाइगाव कमलनाथ क्लाब काम लाइब्रेरी बे जोंनि गसाइगाव ओनसोलाव अल बिटिआर डिफारेंटली एबल पार्सन्स प्रोटेक्शन अर्गानाइजेशननिफ्राय मोनसे लाकी गिफ्ट कुपन होनाय जादों। लाकी गिफ्ट कुपन होनायनि मेन अर्थआ जाहैबाय जोंहा आइ आफा बिदा फंबाय रायजो राजा जेसेबांनाखि जोंनि मोनबा जिल्लायाव जे बिदा फंबाय आइ आफा रायजो राजाफोर दं बिथांमोनहा जे सरकारनि जे आसनि अरुणोदय पेन्सन बे आसनिया थोजासे नङा। लोगोसे मोनफा मोनफा डिस्ट्रिक्टआव खालि 250 300 प्रत्येक डिस्ट्रिक्टआवनो बेबायदिल' मोननानै दं। खिन्थु मोनसे डिस्ट्रिक्टआव क'क्राझाराव जेनेबा साननानै ला 5000सो दंमोन आगोलनि दानि गोदान आरो चिराङाव दङ 4500 बाक्सायाव दं बिदिनो 3000सो तामुलपुराव दं बिदिनो 2500सो आरो उदालगुरियाव बिदिनो 6-7 हाजारसो दङ। दा बे मोनबा डिस्ट्रिक्टआव खालि अकल 250 200 300 बिदिल' मोननानै दं। दा बेखायनो जोङो बयबो रायजो राजाखौ खावलायो जोंनि जे बिदा फंबाय गोदोसोनानै थानाय दुखुथिया सुबुंफोरखौ बोखांनो थाखाय जोंनि अफिसनि गोनांथि जानायखाय जों नैबेखौ जोंनि नैबे लाकी गिफ्ट कुपनखौ जों होनाय जादों। नोंथांमोना जोंखौ मुगैनाङा मुजुननाङा, जोंखौ इनडाइरेक्टलि जोंखौ सहाय खालामनो थाखाय जों सरकारनिफ्राय आर्थिक अनुदान मोनाब्लाबो जोङो नैबे हाबाफारि लानानै अफिसखौ जेन मावफुंनो हायो जों दा बेखिनिनि थाखायनो बेखिनिखौ लानाय जादों। अक्ट'आ जाहैबाय 23 सेप्तेम्बर 2026। 100 करिया जों गांसे लटारियाव 100 करिया लानाय जादों। ओमफ्राय बुक मोनसेयाव 11 पिस गांसेखौ जोङो उपकार बे फानग्राफोरनि थाखाय परिश्रमनि थाखाय होनाय जादों। बान्था हिसाबै जोंहा आल्ट्रा बास दङ, ओमफ्राय गासै जोंहा 12टा प्राइज दङ। गारि गिदिर दङ, ओमफ्राय माबाबो दं जेनेबा मटर साइकेल 2 साखा दङ। दा बेखिनिखौ जोङो अफिस बा जोंनि बिदा फंबायफोरखौ रैखाथि होनो थाखाय बिसोरनो नांगौखिनि मुलि मोनजायैफोरनो जों एसे एनै अनुदान होनो हायो खोमा। दा बेनि थाखाय जों बेखिनिखौ हाबाफारियाव लादों।